गिबियाव नास्ता खालामग्रोबाय नास्ता बेलासिनि नास्ता बेनि उनाव जोंहा मोनसे प्रग्राम दङ बे प्रग्रामा स्टार्ट जाबाय बेयो लाइफ साइन्सनि प्रग्राम जायफोरा मेडिसिन लाइफ साइन्स कम्पानिनि मेडिसिनखौ बाहायदों बिसोरखौ बाहायदों बाथौ रिजर्टआव बाथौ रिजर्टनि मोनसे हटेलाव बेयावनो आंखौ बरायबाय आं बिथांमोननि बरनायखौ आजावनानै लाबाय बिसोर आंनि लोगो जोंनि गासिबो बे लाइफ साइन्स कम्पानियाव मावग्रा गोजा आरो आंबो बे कम्पानिनि मोजां सानो नालाय आंखौ बिथांमोना मोनसे गिफ्टजों बरायबाय बिथांमोननि गिफ्ट होनायखौ आं आजावनानै लाबाय गोजोन्थों दानिया जोंहा जोबथ'बाय दानिया बाहेरायाव दसे बेरायहैनि बाथौ रिजर्टनि सिनारिफोरखौ एसे नायहैदिनि माबायदि साजायदों नै थारैनो मोजां साजायदों फुरा लाइटिं गोजा जेरैबो रिथि रिथावजों फबजोबनाय आंबो दिनैसो फार्स्ट टाइम बे बाथौ रिजर्टआव फैनाया नै बेफोर गासिबो हटेल गोजा खथा दङ बे हटेलावनो लोंनाय जानाय ओंखाम बेदर जौ गासिबो मोनजोबो नैबेनो बेरायग्रा बेफोर गासिबो हटेल गोजा मोनफानि आलदा आरो आलदा मुं गोजा बे हटेलफ्रा बेबायदि आरो दा बे गासैबो बे बाथौ रिजर्टनि गोजा न'नियावथ' फुरा सिटिफोरबायदि नुयो जेरावबो जेरैबो माने लाइटिं गोजा जेरै मोदोम फबजोबनाय नायदो लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै बे गेलेग्रा जिरायग्रा मा खालामदों दे बिथांमोनहा माबादों बेयाव जिरायनानै दङ आरो नै बेयावबो मोजां हैया जरै गेलेदों मोजां फैदों बहाय बेबायदि गासिबो बाथौ रिजर्ट गेलेग्रा जाग्रा लोंग्रा गासिबो दंजोबो बेफोराव गासिबो फुरा राउन्ड जेरैबो बेबायदि दंजोबो फारि दा बै स्टेजआ माने फांसन जाग्रा बेयावनो मोसायोबो मेथाइबो खनो नैबे गुवारा जाहैबाय आरो नैबे बे जाबाय बाथौ मिउजियाम बानायना दोनदों बर' बिमा बेयो नेक्स्ट औवा आरो औवा बारियाव दल दामनाय आरो सिफुं सुनाय मोसानाय सेरजा दामनाय आरो नै फुरा लाइटिं गोजा नैबे जाहैबाय माइरं जावनाय नैबे न' आरो उन्दैफोर नैबेलाय माथो नैबे बाथौ फुजिनाय
बाथौ खुलुमनाय आरो नैबे जाबाय ना गुरनाय आरो नैबे जाबाय माइ सौनाय बियो नैबे जाबाय खुन्दुं थुननाय जोंनि मादै बे नैबे जाबाय बर'फोरनि न' जि दानाय ससमा उलायदों मादैया she is my wife बेरायदों नैबे अमा बर'फ्रा अमा फियो नालाय बेनिबो अमा आदार होनाय फिनायखौबो देखायनाय जादों आरो नेक्स्ट जोङो दानिया जोब्बाय नायखांनानै जोङो डिनार खालामसै आरो डिनार खालामनानै न' फारसे रौना होनोसै आरो डिनाराव मा दं नायनोसै खुलिबाय थारैनो दङ गोबां दङ माखौ जानो बासि हायनानै जानो हायो ना बेदर गासैबो दंजोबो नाथाय आंहा निरामिस आं जेबो जाया अब्लाबो रुटि जानानै थांसै अब्ला बाय